नै धनिस्काया खख्लिं गायनाया माबा खख्लिंनायनो जुखाम गायनाया आराम उन्दुनानै नै मेथाइ फारसेथिं लालायलायनानै रागा जोंदां मामाया लायाखै नोंखौ धनिस्का हा बिमाया ओमफ्राय नै बिमाया ओमफ्राय नै सेब जाना फैनानै गावहा नोंलाय जाना फैयाखै गावस्रद जाखुमायलायबावो जुखाम गायनो थिननाया आङो ओंखाम गोजानो जालाबायबाय उखैबाय नालाय ओंखामा गोजा थायो सोरनाबा गुफुरसो माथो ओंखामालाय ना गोरानजों बिलाथिजों होबाय मागा मुगाव गब गब जागासिनोमोन आं थांबा हेल' जाबाबो नामानो गैया मोनजाबाबो मोनजादों आङो जुखाम गायनो बेयाव हालेवदोंमोन नालाय गायगासिनो दं जुखाम 4 बिगासो जागोनदां फिसाजोआ नै साहा लोंखांनानै आराम थांसै मामा थांसै खुसिया देखलायल' बारनायनो आधा केजि जागोन ना आधा केजि हा ए मानै माथो बे नङा नांलै बे नङा इयो आधा केजि बारगोन इयो बेनि थिगानो दङ इमान बरिया की तकसील इतु उठाई दिले ने खाय ना खाय आपने हा खाय खावा बुस्थु आरो गैया ना खाय बे फुवानसोलै मासेया दंबावो इयो खुसिया जावग्राफ्रा नै गैला गुदुं गैला 5 বছর ঘট শেষ আরে একটা পিছে দুটো দিবে লাগে আপনি 5 বছর বলে না হরছিনাंगोन इयो हैस सरित अबे बिफाया खर'सानो सानसिनबो दार्जिलिं ओमफ्राय फिसाजो जि अनदों बा मालाय बाबाखौल' अनोहाय नै आइनावबो नाहरलायो ओमफ्राय गाहा दे बाबा सना होनदो दे सुम्मा होनदो बाबाखौ देलाय आइदि होनदोंनो बाबाना ओइ आइदि होनदों बाबाया सुम्मा होन आंनि होन दे आंनि होनलाय दे twinkle twinkle little star deh deh okay udah gapai deh Joni nani tuh oh misalnya aku nahe आंनि नै दे सोन नै आंनि बाबा दे हामा होन थुंदा होनदो होन दे मेथाइ खनै खनै फुथुगासिनो मा खुगाफोर नायलाय डाक्टरानो हाथाइखौसो नागिरबाय लोमजानाय नायनानै हाथाइसो नायबाय धनिस्काया
खर'आव बिलिर खर'आव मोजां फुन फैदो खर' सादों दे मोजां फुन मोजां फुन Mami. Pido. Labu mulu labu ajindeng. Uri. Ajindeng. Ay, labu dulu nih ya. Tahu ya, ajindeng labu. Ya punya. Muli ku labu. Mulia. Nanga ikan nanga. No. Mulu labu. Mulia labu. Oh, labu mulia labu. Ya funda. Aji. Đâu lại? Ơi, đâu lại? Macam phun. Segar sih, lu baru kemana di video apa nih? Ikut saya. Mulum ke saya ni mana? Nana haram. Nade. Mana pun? Di.